अय जेबो जादु आरो ट्रिक्सनि खोथा गैया। जादुआ बेनोल' प्रमद बर' जोंनि बिटिआरनि मुख्य प्रधान जेनोखि चिफ CM बिथाङा सरकार दानायनि उनावनो जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय बा आइजोफोरनि थाखाय गोबां स्टुडेन्टफोरनि थाखाय आइजोफोरनि थाखाय गोबां मोजां मोजां आसनि आरो खेतियकफोरनि थाखायबो बिथाङा प्लेनिं खालामनानै लागासिनो दङ आरो मावगासिनो दङ। गतिके बे बिथांनि जेनोखि प्लेनिं खालामनानै मावनाय पलिसिफोर बा आदर्शफोर नीतिफोर बेखौ मोजां मोननानै दा जोंनि दोलोआव सानखि हर माने जयनिंखौ जागासिनो दङ। सार थांनाय समफोराव BPF दोलोनि जि सासन बे समाव रायजो राजाफ्रा UPPL दोलोआव थानाय माखासे रायजो राजाफ्रा मोननांगौ सुबिदाफोरखौ मोनाखै होननानै अभिजित दैखांदों। नाथाय नैबे समाव दानि UPPL सरकारा नोंथांमोना राव हारिमु धोरोम दोलो बासियालासे नोंथांमोना मोननांगौ अनसुंथाइफोरखौ राननानै होदों। नंगौ, बेयो गमामायै जि सोंनाय बे सोंनायनि फिननाया ओरैबायदि जागोन। थांनाय समाव बिथांमोना माने सरकार दानायनि उनाव बिथांमोना गावसोरनि सापर्टारनि अनगायै गुबुन सापर्टार नङिफोरनो माने बिथांमोना गावसोरनि सरकारनि जेनोखि सुजुग आरो सुबिदा बा माखासे बेनिफिटखौ बिथांमोना होआखैमोन। गोबां माने मोननांगौनिफ्राय जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा बन्सित जादोंमोन। नाथायब्ला प्रमद बर' सारा दा रायजो माने जिखुनु सुबुं माहारिनोनो बयनोबो होनाय जादों आरो जिखुनु बेवहाय माइ गाब जुजाय जेबो खालामनाय जायाखै। बयनोबो जिहेथु सरकार दानायनि उनाव सरकारनि सिङाव गासिबो रायजो राजायानो थायो नालाय, गतिके बेवहाय खुनु माइ गाब जुजाय खालामनायनि खुनु खोथा गैया। एक थारसे UPPL सापर्टारा जि सुजुग सुबिदा मोनदों, गुबुन दोलोनि सापर्टारफ्राबो बे सुजुग आरो सुबिदाखौ मोनगासिनो दं आरो मोनलांबाय थागोन। दिनै 14 जन जोंना बिमा मात्रिफ्रा आइ मावफ्रा माने दिनैनि दिनाव UPPLखौ मोजां मोननानै गोसो खुसियैनो गावसोरनो हांख्रायहरनानै दिनै जयनिं जाबाय जोंनि UPPL दोलोआव। सार निसिमा समस्ति हिसाबै दा BPFनि हालोदा माबायदि जानांगौ? निसिमायाव BPF दंना गैला बेखौथ' आं दा आन्दाजखौनो खालामनो हाला। खारन जेरावखि थाङा माने UPPL सान्दियाबो UPPL। जेरावखि दखान लामा हाथाय बाजार जेरावबो UPPLनि सोदोबखौल' खोनानो मोनो, रिंखांबाय थायो। खिन्थु बिसोर दंना गैला, ना अबा हाबनानै दं ना खारजोब्बाय, बेखौ आं नुनायखौनो मोनाखै आरोखि दासान्दि। बेथ' एकदम मोजां इसोरा बियो UPPLनि थाखाय। आरो जिहेथु UPPLआ आरो गोबाव सम रायजोनि थाखाय मोजां खामानि मावनो मोनगोननि जे सुजुग आरो सुबिदा बेयो फैबाय थादों। बेयो मोजां इसोरा आरोखि, गाज्रि नङा। माबायदि भट थिखोहरनानै देरहाहोगोन बे निसिमा ओनसोलनिफ्राय? दासिमथ' बुंनो थाङोबा IBनि रिपर्ट बा CIDनि रिपर्ट आरो गोबां बेबायदि मा दं सिङाव जेनोखि अबजारभारफोर, बिथांमोननि रिपर्टखौ दा मोनथिनो मोन्दों जोङो। जिखुनु टटेल जोंना बेवहाय बे 1 नं क'क्राझार लकसभायाव 14,70,000 माने भटार्स दंथ'। बिनि गेजेराव जों आसा खालामदों 12 लाख बायदिया पल जागोन। दा बिनि गेजेराव जों जुदि 75% जुदि मोनोब्ला बेसेबां अंक जाहैयो बेनो। मथा मथि जोंनि मार्जिना बा बेब'दाना 3 लाखनिफ्राय एसे गोजौआव थांगोन आरोखि। बे रोखोमै जों देरहानो हागोन। थैंक इउ सर। আজি আপোনালোকে যে UPPL দলত 14 জন জইনিং হৈছে, কি দলত আছিল? আমাৰ একো দল নাছিল, আমি খালি সেল্ফ হেল্প গ্ৰুপ আছিল। যেতিয়া আমি চৰকাৰৰ পৰা যিটো কিছুমান সুবিধা আছিল, সেই সুবিধাকেইটা পাইছোঁ কেইজন মানে। ইয়াৰ কাৰণে ভাল লাগিছে চৰকাৰটো। আগলৈ আশা কৰোঁ কিছু সুবিধা পোৱাৰ কাৰণে। আমি এনে ভাগ আছিল আৰু কোনোবা BPF আছিল, কোনোবা UPPL আছিল, এনে একো নাই। এতিয়া আৰু যিটো আশাত আছে আৰু UPPL চৰকাৰে যিটো সুবিধা দিছে, সুবিধাকেইটা পাইছোঁ আৰু আগলৈ আশা কৰিছোঁ আৰু পাম বুলি। সেইকাৰণে আৰু সকলোৱে আমি স্বেচ্ছাই। আপোনালোকৰ কাৰণে UPPL চৰকাৰ কেনেকুৱা কাম কৰিছে বুলি ভাবো? এনেতো আমি আইমাতৃসকলৰ কাৰণে এতিয়া নতুন নতুন সুবিধাবিলাক আহি আছে। আগতেতো আৰু ইমান গম পোৱা নাছিলোঁ, এতিয়া আৰু নতুন নতুন সুবিধাবিলাক আহি আছে, পাম আৰু। চবজনে একেলগতে নাপায় না, কিছুমানে আগতে পাইছে।
আমাৰ নৱজ্যোতি চেল্ফ হেল্প গ্ৰুপ 14 জনে জইনিং হৈছে হয়